खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम साहा बागान गायगिरिफोरा साहा बिलाइनि बेसेन खमायनायनि हेंथायै सोमावसारगासिनो दं। आसामा श्यामकानु महन्तखौ रायजोनि जायखिजाया हाबाफारियाव बाहागो लानायनिफ्राय होबथायो आरो बिथांजों रांखान्थियारि सोमोन्दोखौ फोजोबो। रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनायजों मानास माहारियारि हाग्रामाखौ बेखेवफिनबाय। गौरीपुर पुलिसआ नंखाय सनानि अपारेसनखौ फोजोबनानै सानै सुबुंखौ हमदों। गुवाहाटी एपार्टमेन्टनि सिकिउरिटि गार्डखौ थिखादारखौ बुथारनायनि दायाव खादों। गुवाहाटी फरायसालिनि एकाउन्टेन्टखौ फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमदों। आसाम सोरखारा 7,800 नि बांसिन दुर्गा फुजा आफादफोरनो 10,000 रां होबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम साहा बागान गायगिरिफोरा साहा बिलाइनि बेसेन खमायनायनि हेंथायै सोमावसारगासिनो दं। आसामनि फिसा फिसा साहा गायगिरिफोरा बे सप्तायाव गोथां बिलाइनि बेसेन खमायनायखौ लानानै हेंथा सोमावसारदों, जायनि थाखाय बिथांमोनहा दाबि खालामदों दि बिथांमोनहा गावसोरनि जिउ खुंनायाव जेंना सोमजिदों। डिब्रुगड़ आरो जरहाटआव दिन्थिफुंनायफोर जादों, जेराव आबादारिफोरा मोजां बेसेननि थाखाय प्लेकार्ड लानानै सोमावसारदों। आबादारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा सांग्रांथि होदों दि थासारिया सोलिबाय थायोब्ला रोजा रोजा नखरफोरा खहा जानो हागौ। बिथांमोनहा हादोरसा सोरखारखौ गोथां बिलाइफोरनि थाखाय खमसिन हेफाजाब बेसेन थि खालामनो खावलायो। मावख'गिरिफोरा बे आयदाखौ सिनायो आरो दारिमिन स्टकहल्डारफोरजों सावरायनायाव बाहागो लानो खोथा होयो। नैथि खौराङाव दङ। रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव आसामा हाबाफारि सामलायगिरिखौ होबथादों। आसामा श्यामकानु महन्तखौ रायजोनि जायखिजाया हाबाफारियाव बाहागो लानायनिफ्राय होबथायो आरो बिथांजों रांखान्थियारि सोमोन्दोखौ फोजोबो। हादोरसा सरकारा हाबाफारि सामलायगिरि श्यामकानु महन्त आरो बिथांनि आफादफोरखौ हादोरसानि सिङाव जायखिजाया हाबाफारि खुंनायनिफ्राय होबथाबाय। बावैसो सिगां सिंगापुराव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि दुखुनांथाव रुंसारि जानायनि उनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै 24 सेप्तेम्बर खालि बे बाथ्राखौ फोसावदों। हादोरसा सोरखारा महन्तजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारिनि थाखाय अनसुंथाइ आरो मददजों लोगोसे गासै राङारि मददखौबो फोजोबगोन। बेनि अनगायैबो बिसोर भारत सरकारखौ बेबादिनो राहा लानो थाखाय खावलायगोन। महन्त बिथाङा बुङो दि फोरबो खुंग्राफोरा याट दावबायनायनि सोमोन्दै जेबो मिथियामोन, अब्लाबो सुबुंफोरा बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय दायनिगिरि नागिरगासिनो दं। जुबिन गार्गखौ बिथांनि गामि कामारकुची एनसिआव आबुं हादोरसायारि सन्मानजों सावनाय जादों। गोथै देहा सावनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि शर्मा, मिरु मन्थ्रि किरेन रिजिजु आरो गोबां मोजां मोनगिरिफोर आरो सेलेब्रिटिफोरा नुजाफैदोंमोन, जाय बिथांमोनखौ मान बावनो फैदोंमोन। थामथि खौराङाव दङ। रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनायजों मानास माहारियारि हाग्रामाखौ बेखेवफिनबाय। मानास नेशनेल पार्कआ आसामाव थानाय मोनसे इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट। इक'टुरिजमनि मोनसे गोदान बोथोरनि थाखाय दावबायारिफोरनि थाखाय फिन खेबसे बेखेवजाफिनबाय। पार्कखौ बेखेवफिननायखौ मोनसे सांग्रांथियारि हानजा सुरनायजों फालिनाय जादों, जेराव सिबिनाय मोन्थोरफोर दंमोन। बिटिआर हाग्रा बिफाननि मिरु खोन्दोआरि गाहाय सुमन महापात्रआ मावख'आरि महरै गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवो आरो बावैसो सिगां रुंसारि जानाय असमिया रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय मोनसे सम सिरि थाहोयो। महापात्रआ दावबायारिफोरखौ बिबान लानो आरो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ जेंना खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय थुलुंगा होयो, जाय पार्कनि बन्द जानायनि जाहोनाव जिरायनायनि सम मोनबोदों। बिथाङा पार्कनि जिब रोखोमथायखौ रैखाथि होनो थाखाय गोदान हाबाफारि लानानै फोरमायबावो, जेराव दखल खालामनायखौ होबथानो आरो सांग्रांथि हाबाफारि जागायनो थाखाय मावफारिया लाफायो। ब्रैथि खौराङाव दङ। गौरीपुर पुलिसआ नंखाय सनानि अपारेसनखौ फोजोबनानै सानै सुबुंखौ हमदों। धुबुरी पुलिसआ गौरीपुरनि मालती कमार ओनसोलाव सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनानै सानै सुबुंखौ खायो आरो 750 ग्राम नंखाय सना जब्द खालामो।
पुलिसनि सुलुं मोननायनि उनाव सन्देह गोनां कासिम आली आरो सिद्दिक खानखौ 17 नं माहारियारि राजालामायाव हमनाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा नंखाय सना फाननो थांखि लानानै मटर साइकेलजों गलगन्ज थांगासिनो दंमोन। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला नंखाय सनाखौ सोलोजों साबोन बायदि ब्लक महरै दोननाय जादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बे मुवाया नंगुबै नङा। सोंनाय फिननायाव कासिम आलीआ फोरमायो दि बे अपारेशनाव तियामारी ओनसोलनि सासे आइजोआबो लोब्बा दंमोन। दासान्दि सानैबो दायनिगिरिफोरा पुलिसनि आवथायाव दं। नंखाय सनानि रेकेटजों सोमोन्दो थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी एपार्टमेन्टनि सिकिउरिटि गार्डआ थिकादारखौ बुथारनायनि दायाव खादों। थिकादार बिरेन तामुलीनि बुथारनाय जाथायनि सायाव सान्दमारिनि रहिणी एपार्टमेन्ट कमप्लेक्सनि सिकिउरिटि गार्डखौ हमनाय जादों। मिस्टार तामुलीनि गोथै सह'खौ थांनाय दानाव बिथांनि एपार्टमेन्टआव मोन्नाय जादोंमोन आरो बिबानगिरिफोरा दा सन्देह खालामो दि बे बुथारनायनि थाखाय गार्डआ गुबैयै दायनिगिरि। दै फुंखा आरो रेल बिफानजों खामानि मावनाय थिकादार बिरेन तामुलीखौ बिथांनि सासे मावदांसाया थैनानै थानाय मोनो। एपार्टमेन्टआ बेले-बेजे जादों आरो मिस्टार तामुलीआ थैजों बुंफबनाय हालोदाव गोग्लैना दंमोन। गुबैयै लखिमपुरनि थागिबि मुश्री तामुलीआ गुवाहाटीआव गाव हारसिंनो थायोमोन। बिथांनि बिसि आरो फिसाजोआ बेंगलुरुआव थायो आरो फिसाज्लायाबो बे सोहोरावनो थायो। पुलिसआ दासिमबो बुथारनायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। सिगाङाव सासे फालांगियारि हेफाजाबगिरिजों लोगोसे गुबुन सानै सुबुंखौ सोंथि खालामनाय जादोंमोन। नाथाय बिबानगिरिफोरा दा रैखाथि गार्डखौ गुदि सन्देह गोनां होनना सानो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी फरायसालिनि एकाउन्टेन्टखौ फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमदों। आहमगावनि साइ बिकास बिद्या निकेतननि सासे एकाउन्टेन्टखौ फरायसालिनि सिङाव थाखो 12नि सासे फरायसाखौ फेग्रा मुवा लोंनानै जिनाहारि खालामनायनि दायाव हमनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि ईश्वर राव मुंनि सुबुङा हिन्जाव फरायसाखौ गावनि मावख'आव लिंहरनानै फेग्रा मुवा लोंहोदों। अजद होनाय बादिब्ला फरायसाया बेहस जानायनि उनाव रावआ मावख'नि लांगोनायावनो गाग्लोबदों। उनाव फरायसाया बे जाथायनि सोमोन्दै सासे लोगोनो खोन्थायो। खौरां मोननाय बायदिब्ला फरायसालि खुंथाया गिबियावनो बे आयदाखौ दबथायनो नाजादोंमोन, नाथाय जोबनायाव एकाउन्टेन्टखौ होखारहरो। भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा नेमखान्थि बादियै अजद होनायनि उनाव गड़चुक पुलिसआ ईश्वर रावखौ गावनि आवथायाव लायो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। स्निथि खौराङाव दङ आसाम सरकारा 7,800नि बांसिन दुर्गा फुजा आफादफोरनो 10,000 रां होबाय। फैगौ दुर्गा फुजा फोरबोनि थियारियाव आसाम हादोरसा सरकारा हादोरसानि गासै 7,817 बानजायग्रा आफादफोरनि थाखाय 10,000 रांनि राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों। बे बाथ्राखौ दिनै 24 सेप्तेम्बर 2025 खालार बुधबारखालि फोसावनाय जादों। सिगाङाव टुइटार महरै मिथिजानाय ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मोनसे बिबुंथिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया फोरमायो दि बे रांखौ कमिटिफोरनो राननो थाखाय सोमोन्दो गोनां जिल्ला कमिसनारफोरनो दैथायहरनाय जादों। बे राङारि मददनि थांखिया आसार-खान्थि, हारिमुआरि हाबाफारिफोर आरो फोरबोनि साजायनायफोरनि खरसाखौ सुफुंनायाव मदद होनो थाखाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे अनसुंथाइया हादोरसा सोरखारनि फोरबो फालिनायाव हेफाजाब होनो थाखाय मोनसे गिदिर हाबाफारिनि बाहागो। बेनि अनगायैबो सोरखारा गावनि मावदांसाफोरनि थाखाय सेप्तेम्बर दाननि बेथनखौ थाबैनो होनो थांखि लादों आरो फोरबोनि सिगां साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो 20% ब'नास होनायनि बाथ्रा फोसावदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।